हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ गोदान भिडिअनि आपडेटखौ। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानै हाबसनफैदों, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैयो। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामालाखैनो नायलांगोन। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों सफैलायबाय। बेयो मोनसे गोदान बड' बैसागो मिउजिक भिडिअ'। दासिमबो नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। बे भिडिअनि कास्ट महरै दङ मिथुराज बर', रुदिस्मिता बर', इनामनि बर' आरो हास्थायसा बसुमतारी। बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। आसा खालामो नोंथांमोना बयबो नायनानै लागोन। बे भिडिअनि डिरेक्सनखौ होदों अबिनाश बर' आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों गीताश्री रामसियारि आरो सोमखोर बसुमतारी आरो बे भिडिअनि प्रडिउसखौ खालामदों मिथुराज बर'। लोगोफोर, दासिमहालागै नैबे भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे MB प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आंबो बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअनि फुल आपडेट बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो आरो दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै अब्ला नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव आं वाट्सएपनि ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपनि लिंकआव जइन जानानै आंनो गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना हरनो हागोन।